खुलुमबाय। जेएन बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। बिटिसिआव हा गैजायै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर सोरखारा हा गैजायै सुबुंफोरनो हा होनायनि राहा खालामनानै होगासिनो। जायफोर हा गैजाया बिसोरो दानिफ्रायनो हानि मोनथायखौ मोनफुंनो हासिगोन। बिटिआर सोरखारा हा मेलाखौ खुंफुंनो लानायजों लोगोसे बेनि सिगांनो सुबुंफोरखौ फोरमान बिलाइ जमा होनो बिथोन होदों। हा गैजायै सुबुंफोरा बे खाबुखौ मोनफुंनो थाखाय मोनफ्रोमबो सार्कल मावख'आव थांनानै गाव गावनि फोरमान बिलाइफोरखौ जमा होनांगोन। गोनांथि बादियै फोरमान बिलाइफोरा जादों आर'जलाइ बिलाइ, हा खाजोना होखांनाय बिलाइ, गावबुरानि फोरमान बिलाइ एबा भिसिडिसि मासिगिरिनि फोरमान बिलाइ आरो हा बिगोमानिफ्राय मुं सोलायनाय समाय बिलाइखौ सार्कल मावख'आव गथायनांगोन। आसाम अरुणाचल सिमा ओनसोल माजबाटनि 2 नं सिखारि दाङायाव फिन हाथियार बोखांदों। अरुणाचल सिमा 2 नं सिखारि दाङायाव हरनि समाव सिग्रोमनाय सोलिदोंमोन। हायाव फबना दोननाय थासारिनिफ्राय गंनै हाथियार बोखांनो हायो। संदाननाय समाव बोखांनो हायो गंसे रासिया हादोराव बनायनाय एसकेएस सेमि अट'मेटिक राइफल, गंसे पिस्तल, 43 गर राइफलनि गुलि, 62 गर पिस्तलनि गुलि। हरनि 1:30 रिंगायाव उदालगुरि जिल्लानि एडिशनेल एसपि आचार्य जीवन बरुवा आरो ज्योति प्रसाद पेगु आरो माजबाट थानानि असि राजिब गहाइननि दैदेननायाव सोलिदोंमोन बे संदाननाय अभियाना। सासे 45 बोसोर बैसोनि सुबुङा गोमादों। सावगारियाव नुनाय बे सुबुङा गोमानानै दं। बे सुबुंनि मुङानो जाबाय सनेस्वर राभा। उदालगुरि जिल्ला भेरगाव काकरमारिनि थागिबि। बिहा 2 फिसाबो दं। थांनाय सप्तासेसो सिगांनिफ्रायनो सनेस्वर राभाया गोमानानै दं। मिथिनाय बादिब्ला 30 नबेम्बर खालारखालि बेलासिनि समाव न'निफ्राय ओंखारबोनाय समनिफ्रायनो दिनैसिम न' फारसे थांफिनाखै। बहा दं बेनि जेबो गोमोर मोनफिनाखै। दुखुथिया बिसिया गोमानायखौ लानानै भेरगाव पुलिस थानायाव एफआइआर होनाय जाबाय। नाथाय दिनैसिम जेबो रोखा खौरां गैया। बिसि उर्मिला राभाया फोरमायनाय बादिब्ला गोमानाय दासान्दि सनेस्वर राभानि खौराङा मोजां नङा आरो थांनाय 3 दानसो सिगांनिफ्रायनो बे बेमाराव भुगिनानै दंमोन। बेनिखायनो सावगारियाव नुनाय सनेस्वर राभाखौ सोरबा बहाबाफोर नुयोब्ला 6900763561 जानबुं अनजिमायाव मिथिहरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। मिज'रामाव मोनसे गिख्रंथाव जाथाय सोमजिदों। बार्मिस सुपारिखौ लाबोबाय थानाय गंद ट्राक गारियाव गिख्रंथाव अर खामो। मिथिनाय बायदिब्ला बे गंद ट्राक गारियाव फालांगिरिया बार्मिसनिफ्राय सुपारिखौ लाबोबाय थानाय समावनो मिज'रामाव जायगानि सुपारि फालांगिरिफोरा गारिखौ अर सावनानै होयो होनना खौराङाव फोरमायदों। जल जीवन मिशन मावथांखिनि थिखादार रहिम आलीनि हेंथायै मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ केस थिसनदों। बाक्सा जिल्लानि 24 नं मुसलपुर बिटिसिनि जुनार बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ गावनि बियाबनि सिङाव सोलिबाय थानाय गोबां खामानिफोरखौ हरखाब नायदिंहैदों। नायदिंहैनाय समाव मुसलपुरनि सिङाव थानाय आथियाबारिनि बादुलिपारायाव गोग्गो लोंग्रा दैनि मावबिथांखिनि जल जीवन मिशननि खामानि मावनायखौ हरखाब नायदिंहैयो। बे नायदिंहैनाय समाव बिथाङा जल जीवन मिशन खामानि मावनायाव थिखादारनि गोहैलो खामानि मावनायखौ नुनो मोननायखौ फोरमायो। बेखौ लानानै मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ थिखादार रहिम आलीनि हेंथायै गोख्रों राहा लानानै मुसलपुर पुलिस थानायाव मोनसे केस थिसनहैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे केसनि सायाव नायबिजिरनानै आयेन बायदि राहा लानोबो बिथाङा पुलिसखौ खावलायदों। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 18थि बोसोरसालिया जथुम्मायाव एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'आ बाहागो लानानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। बाक्सा जिल्ला आरो तामुलपुर जिल्ला गोदानै मोननै एडमिनिस्ट्रेटिभ जानायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि थांखि बादियै बोखावनानै होबाय आरो बे जथुम्मानि गेजेरजों बाक्सा जिल्लानि गोदान आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो तामुलपुर जिल्लानि गोदान आफादगिरि गाहाय नेहाथारि मोननो हाबाय होननानै फोरमायो दिपेन बर'आ। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।